हेलो फ्रेंड्स बेलासिनि नोंथांमोननि सेराव फिन गोदान गोदान रादाब आं नोंथांमोननि सेराव लाना फैफिनलायबाय। स' गिबियावनो दं जोंहा गुवाहाटी काहिलिपारायाव दिनै फुङाव गुवाहाटी काहिलिपारायाव अखा हानायनि जाउनाव हा खुरखानानै गंसे नखरनि सायाव गोग्लैयो, जेराव भरत कलिता मुंनि सुबुंखौ फबजानानै दं होनना मिथिनो मोन्दों आरो लोगोसे हेमकान्त बरा, उषा बरा आरो गलापी कलिता मुंनि साथाम सुबुङाबो जखम जादोंमोन, नाथाय बिथांमोनखौ हायात हस्पिटालाव दैथायहरनाय जादोंमोन। नाथाय बेनिनो 62 बोसोरनि बैसोनि उषा बर'आ गोब्राब जखम जानानै जिउ गोमानांगौ जायो। थ' बेनि उनाव दं जोंहा तेजपुराव गोदान कर'ना पजिटिभ मोननाय जादों सासे डक्टर आरो सासे खामानि मावग्रानाव। दा डक्टरनि मुङा जादों हिम्मत राठौर आरो खामानि मावग्रानि मुङा जादों आनन्द दास। बिथाङा चेन्नाइनिफ्राय फैदोंमोननो। थ' थामथियाव दङ गुवाहाटी। आसामनि हेल्थ मिनिस्टारा बुंदों गुवाहाटीयाव टटेल लकडाउन जासिगोन सानडेनि मिडनाइटनिफ्राय, थामहिनबा रबिबारनि हरनि 12टानिफ्राय 14 साननि थाखाय लकडाउन जाफिनसिगोन। दिनै हरनि 7 रिंगानिफ्राय आरोबाव कारफिउ होनाय जाबाय। दिनै हरनि 7 रिंगानिफ्रायनो कारफिउ दं, नाथाय लकडाउना 14 साननि थाखाय जागोन आरो सानडेनि रबिबारनि 12टा समाव। मा खुलिगोन आं नोंथांमोनखौ बुंगोन। बेंक विथ लिमिटेड स्टाफ, एटिएम सार्भिसेस, हस्पिटाल एन्ड फार्मासी, प्रिन्ट, इलेक्ट्रनिक मीडिया, न्यूज़पेपर, हॉकर्स, telecommunication, cable broadcasting, power, trucks carrying essential goods for outside, vehicles of health, fire, law and order and emergency service, hotel accommodating quarantine people, milk, baby food, water supply, बेफोरल' खुला थागोन, बाखि गासैबो बन्द जागोन। थ' बेनि उनाव दं 4 नाम्बाराव मृदुल बर' बिथाङा गोमानानै दं। बिथांनि गामिया जादों नाम्बार 1 बायनारा खैरा, ओमफ्राय पिएसआ खैराबारि आरो डिस्ट्रिक्टआ उदालगुरि आरो पिअआ खुहेरकुसि आरो पिन नाम्बार 784522 आरो फन नाम्बार दङ मोननै दङ। थ' मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा 24 जुन 2 रिंगानिफ्रायनो गोमानानै दङ होनना मिथिनो मोननाय जादों। दा बिथाङा गावनि गाननाय जोमनायजों लोगोसे डकुमेन्टस आरो बेगफोरखौ सरेखा दालांसेयाव गारना गालांदों, नाथाय मानसिखौ दाबो नागिरना मोनाखै। स' नोंथांमोना जुदि नुयो नैबे स्क्रिनाव होनाय फन नाम्बाराव कल खालामनानै नोंथांमोना सुलुं लानो हागोन। स' दिनैनि भिडिअ एसेनोसै, गोजोन्थों।